Đâu là cái này bé anh ai lột nát ra xin là nó không muốn khu bora này dạy vậy. Di này bé Sudempur kami ni bé Kusugan Raikumbari ni bisi sini singaw thanai dana Sudempurau मोनसे दिनैहाय बहराव देरहानायनि थाखाय दिनैहाय मानि बेदर जानाय लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो नै जासिगोन आरो नै दाहाय जागासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नैबे आंनि आइनद नार्जारि चेनेलखौ साबसक्राइब खालामनांगौ आरोना लोगोफोर बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाना फैबाय नोंथांमोना जाहाथे नुनो मोननाय बायदि आरो नायदो दायो नै Sudempur गामियावहाय नै जानायनि लाहार फाहार खालामदों
Let's go.